টিপ্রাসারনো और আগরতলা তরসা খাইয়াকে টিপ্রাসারবো পাহাড় ওয়ানজির ব্যবসা খাইনে রংনো তরসা খাইতুন অবৈনগর যে হাতিনো আং খাইনে ফিয়া সাল কলংমা চিনি টিপ্রাসারো অবৈনগর লাमा किनारो बानिया खालाय तंमाने मखैतिं रक फालजाओ बिलायके कामियाम चेनि बियालो तंनाय गरीब रक और फाइलायो फालपायो बरंनो साल कलंगमा टेक्टो और किसु बरक रि तंगोनि खानाका म्युनिसिपल काउन्सिलर हिरलाल देबनाथ बब और माजे माजे चिनि मखैतिं फालनाय रंनो अनेक मानसिक भावे टर्चार खाइमानि कक तिनि आंगरो फाइ स्राय खानाय फैका और नेताजी क्लाब तंगो बरक ताबुक साल बुरुम बुरुम 20 टाकाय चिनि बर रंनो थुमो अमति खाइ नानान भावे जाते चिनि बर रक আগরতলা बानिया खालायमाया तै खाइ अरनि इच्छाकृत भावे के कोनै थानानि अबन बरक चेष्टा खाइमानो आं खानामानि या गलोनो आं मिया म्युनिसिपल काउन्सिलनि मेयरनो फोन खाइका तिनि टाइम नावै बबै जों मालायका टिआइएसएफ नि अजामार बानि लगी थांका तिनि कक सालायका चिनि जेरो मखैतिं फालनाय बरंनि एका पार्मानेन्ट सल्युशननि बागै एका प्रोजेक्ट नाहार जाका बरंनि मुं लिस्ट खालायजाका जिकाय ताबुक बबै आं एका संका ताबाबो एक्सपोज ता खाइदिन साबो एक्सपोज खायाको एका और खाइका जाते पार्मानेन्ट और एका सल्युशन खालायनानै एमन परिस्थिति अ क्लाब अ नेताजी क्लाब एमन परिस्थिति खाइतंगो जाते टिप्रासारनो और আগরতলা तर्सा खाइका टिप्रासारबो पाहाड़ो वानजिरो व्यवसा खाइने रंनो तर्सा खाइतुन जातर दांगा फनांनानै बागे एका चाइतगै तंगो मेनलि अ क्लाबनि कयेकजना बरक अमति सामुंटां तंगो एनि रिपोर्ट तंगो आं करा हुचियारि सावा बरंनो जदि बरक टिप्रासा और व्यवसा खाइने रंनो जदि अ टर्चार खाइमानि चाडा थुमानि मोथागियाखाय मनि करा जवाब टिप्रासारक सालचारिनाय एवं चिनि मखैतिं फालनाय अ टिप्रासारंनि साकाओ जे निर्यातन खालायजाक दं माने मानसिक भावे एवं बानिया खाइतिनि हेनस्था खाइमानि अमा आं टिप्रानि विधानसभा बसखांनि जेंकवन आं तिसानाय एवं अमताव प्रोजेक्ट खालामजागै दंगो एवं अ प्रोजेक्ट पाइमानि यागुलबो चीन बरकनि ताय बबो जा थायो जोंरिमान अब जों दिल्लीआवबो जों 3 तारिखआव बुबाग्राबाय थांगां याखाय 3 तारिख मिटिं आं तिसानाय एवं अ क्लाब अम ठीक बंनि निजेस्व जागादा ना सरकारिनि खास जागाओ अमनबो टिप्रानि विधानसभा नायति सजागनाय तारपरे जों दाबि खालायनाय अ क्लाबनबो भारत रत्न क्लाब आइखाय सबायजना उंथन होनाय अमते कौन कौन जों तनिया र काउन्सिलर बरक मानाय थांमाने बो जागा बो मारियो नरक बुरो आउ कगनति साप काउन्सिलर अब तिनि खरक और चिनि बानेखाने बुखु जुग साका आरो थांगा बो ताम पार्टी खाय बो मारियो बुट दिखा अमरक सिंगानि कगिया नों और अस्ताइद ना आगुलिनि दा ना पाहानि दा बसिंनाय खसाबो अधिकार बन साबरिखा म तिप्रा सानि सर इनके अब बबाय ताम सालायनो नांता बो काउन्सिलर हिराला तंगबाय अम मेयर बैंके सालायफिनाय तिनि तांगर स्पट भेरिफिकेशन खालिकेबनाय फिका लुकरंनि जतनि कखनाका 10 नि बुकुंनि बो कखनाका तिप्रासानि बुकुंनि कखनाका म विधानसभा बो कानाय मेयर नय चिनि बुबाग्राबो बरंनि बागै तिनि चिदि सैका आनो साका नोंथांनि मेयर बाय सालायदि जोंका और बरंनि जारा व्यवसा खायनाय बंनि सयबो तिनि जमारि जाखा बंनि मुं लिस्ट अनेक जन बरंनि मुं लिस्ट संखा जे बाकी नो तामके समाधान खायमान